हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांखौ चेनेल गासैखौ फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा मोजां खौरां लोगोफोर आबादारिफोरनि थाखाय लानानै फैलायबाय। दा जोंहा जायफ्रा आबादारिफोर राङारि अनसुंथाइ मोनो नोंथांमोना पिएम किसाननि मुङैहाय दा पिएम किसान सम्मान निधि योजना स्किम बिनि मुङैहाय जायफोराहाय आबादारिफोरा नंगुबै आबादारि जायफोराहाय बोसोरफ्रोमबो राङारि अनसुंथाइ मोनबोगासिनो दं नोंथांमोना किस्ति दा नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां सफैदों पिएम किसाननिफ्राय। दा बेनो जाहैबाय नोंथांमोनाहाय बे पिएम किसाननि फैसाखौहाय माला मोननो थांगासिनो दङ, नोंथांमोना माला मोनगोन बिनि अफिसियेल डेट एन्ड कालार ओंखारना फैबाय दै जोंहा। दा नोंथांमोना माला मोनमारगोन बेखौनो मिथिनो लुबैदों जानांगौ। दा गोबां निउस मिडिया पर्टेलफोराव गोबाङानो होदों 18 थारिख नैबे फैबाय थानाय जुलाइ मासनिनो 18 अक्ट' खालारावहाय मोनगोन, रांखौ सोना हरसिगोन होननानै गोबां निउस मिडिया पर्टेलफोराव होगासिनो दङ। दा मोनमारगोन ना मोनमारा 18 अक्ट' खालारावहाय दा बेखौ रावबो फिक्स डेट बुंनो हाया आरो जेब्ला सम सफैगोन अब्लासो मिन्थिगोन नोंथांमोना। दा जोंहा बे पिएम किसाननि फैसायाहाय 20थि किस्तिनि फैसायाहाय मोननांसिगौमोन, दासिमबो होआखै जोंहा गभर्नमेन्टआहाय। जोंहा मास मोनब्रै बारबायानो, मास मोनब्रैजों खेबसे सोयोमोन नालाय, बोसोराव खेबथाम माने 9,000 खरि सोनाय जायो, बोसोराव 6,000 मोननाय जायो। दा जोंहा मासाबो बारलांबाय, दा मानि थाखाय सोना होआखै बेखौ रावबो बुंस' हाया। दा नोंथांमोननि बे रां हाबनायनि 9,000 रां हाबनायनि नोंथांमोननि किस्तियाहाय 20थियानो जा गोदानानो जा गोजामानो जा नोंथांमोना जायफोरा नंगुबै आबादारिफोर नोंथांमोना मोननाया मोनखागोन बे बारावबो। थेवब्लाबो नोंथांमोननि राङाहाय PFMS आवहाय फैखाबाय दै लोगोफोर, नोंथांमोना PFMS आव थांनानै नायबानो जाबाय। आं बेखौ भिडिअनि गेजेरजों खिन्थाहरगोन नोंथांमोना माबोरैहाय चेक खालामनानै नायो। दा जोंहा अलरेडि पेमेन्ट पेन्डिं एट बेंक बेबायदि देखायखाबाय, बेंकआवहाय नांथानानै दंसै। जेब्ला सरकाराहाय रिलिज खालामगोन बे स्किमनि राङारि अनसुंथाइ 20थि किस्तिखौहाय अब्लासो नोंथांमोननि बेंकआव नांथाना थानाय फैसायाहाय हाबफैगोन। अलरेडि दा फैसाया बेंकसिम फैनानै दङ। दा नोंथांमोना फैसाखौ मोननो थाखाय आरोबाव गोबां माखासे खामानिफोर जायफ्रा मावनांगौ दं बेफोरखौ नोंथांमोना मावना लाबानो जाबाय। जेरैहाय नोंथांमोनाहाय इक्वेसिफोरखौ मावना लादो, ओमफ्राय माखासे खामानिफोरखौहाय नोंथांमोना मावना लादो। आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो गासैखौबो A to Z डिटेल्स नोंथांमोना मा मावनांगौ अब्लासो फैसाखौ मोननो हागोन बेखौ आङो खिन्थाहरगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा नोंथांमोना PFMS एकाउन्टआवहाय थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर। आं बेखौ खिन्थाहरनि, नोंथांमोनाहाय गावबा गावनि मबाइल क्रोम ब्राउजारनि गेजेरजों नायनो हागोन। PFMS लिरनानै होबानो जाबाय नोंथांमोना अफिसियेल साइटआवहाय। लोगोफोर नैबे PFMS आव फैदो नोंथांमोना DBT स्टेटास ट्रेकारावहाय। दा बेवहाय नोंथांमोना सर्च खालामनांगोन नैबे केटेगरियावहाय, नोंथांमोना बेखौहाय सर्च खालामदो, ओरै स्क्रल डाउन खालामनानै स्क्रल आप खालामनानै नोंथांमोना नागिरबानो जाबाय। दा नोंथांमोना बेहाय पिएम किसानखौहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना पेमेन्ट बेखौहाय अप्सनखौ पेमेन्टआवनो दोन अप्सनखौहाय। बिनि उनाव नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन, नोंथांमोननि पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन ID नाम्बार थायो दै लोगोफोर, बेखौ बेवहाय होदो इन्टार बक्सआवहाय, इन्टार एप्लिकेसन ID नाम्बारावहाय। बेनिफ्राय नैबे केपसा क'डखौहाय, नैबे केपसा क'ड होदोंना बेखौहाय नैबे वार्ड भेरिफिकेसन बक्सआवहाय होनानै नोंखौ सार्च खालामबानो मोनगोन। दा आङो बेवहाय गासैखौबो फिलआप खालामना होनि लोगोफोर। दा नायबेबायदि श' जाबाय, गासैखौबो आं फिलआप खालामनानै बेवहाय सार्च खालामबाय। दा लोगोफोर बेवहाय नै इनकाम सापर्ट इनस्टलमेन्ट 20 इनस्टलमेन्टनि दै बे लोगोफोर। दा बेवहाय नोंथांनि एमाउन्ट क्रेडिटआहाय नै बेसेबां हाबगोननो 9,000 हाबगोननो लोगोफोर, बेवहाय होखाबाय। नोंथांमोननि फैसायाहाय बारायनाय नङा दै लोगोफोर, बेनो बे हाबगोन 9,000 खरि नोंथांमोना मोनबाय थागोन। दा बेवहाय रिकुवेस्ट डेटआ माला खालामदोंनो, जुननि 14 थारिखआवहाय खालामदोंनो लोगोफोर। नै टाइमिंबो दंखायो बेवहाय, डेट एन्ड टाइम। ओमफ्राय भेलिडेट स्टेटासआवहाय नायदो नै भेलिडेटेडनो 15 जुनावनो खालामदों दै लोगोफोर। बेनिफ्राय नोंथाङा नै एप्रुभबो मोननो हाबाय दै लोगोफोर एजेन्टनिफ्राय। फान्ड स्टेटासआवहाय नायबानो जाबाय नै जुनावनो नोंथांमोना 20 फैसानि नोंथांमोना एप्रुभ मोननो हाबाय दै लोगोफोर। बेनिफ्राय नै सेक्सन अफ स्टेटासआव नायदो नै पेन्डिं फर सेक्सन क्रिसन, माने पेन्डिं जानानै दं लोगोफोर फैसाया। अलरेडि बिथांमोनाहाय सोना होखाबाय, माने रिलिजल' खालामनांसिगौ दङ 20 इनस्टलमेन्टनि फैसाखौहाय। दा बेवहाय नोंनि फाइल बेंक रिसिभाबो नै बेवहाय 15 जुनावनो रिसिभ जाफैखादों लोगोफोर।
बेनिफ्राय नै क्रेडिट स्टेटासखौ नायबावदो लोगोफोर पेमेन्ट पेन्डिं एट बेंक नोंथांमोननिहाय बेबायदि जानानै दंजोबो लोगोफोर गासैनाबो पेन्डिं जानानै थाजोब्बाय बेंकआवहाय फैसाया अलरेडि फैखाबाय लोगोफोर नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैला खालि फैसाया हाबनांसिगौल' दा नोंथांमोननि फैसाया बेंकआव थाबथानानै दङ दा जेब्लानाखि प्रधान मन्थ्रियाहाय बे 20 इन्सट्रुमेन्टनि किस्तिखौहाय बिथाङाहाय रिलिज खालामगोन अब्ला नोंथांमोना फैसाखौहाय मोननो हासिगोन दै लोगोफोर बे अलरेडि बेंकआवहाय नोंनाव पेन्डिं जानानै फैखाबाय फैबाय थानाय 20 इन्सट्रुमेन्ट फैसाखौ मोननो थाखाय नोंथांमोना माखासे खामानि मावना लानाया गोनांथार दै जेरैहाय इकेवाइसि नोंथांमोना इकेवाइसिनि खामानिखौ मावनांगोन जेरैहाय नोंथाङा बेवहाय नोंनि आधार नाम्बारखौ होदो सार्च खालामदो अब्लानो नोंनि इकेवाइसिया दान जागोन जुदि नोंथांनि आधार बेंकआ लिंक गैयाब्ला बे जानाय नङा दै लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना आधारजों बेंकआव थांनानै लिंक खालामनानै लाथारबानो जाबाय आरो जुदि नोंनि इकेवाइसिया मबाइलजों अनलाइन जायाब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन अनलाइन जायाब्ला जुदि नोंथांमोना अफलाइन खालामनांगोन दै लोगोफोर अफलाइन नोंथांमोना खालामनांगोन CSC सेन्टाराव थांनानै अफिसावहाय एग्रिकालचार अफिस थायो डिस्ट्रिक्टआव बेवहाय थांनानै नोंथांमोना खालामहैबानो जाबाय दा बेनिफ्राय जोंहा गोबां इम्परटेन्ट आपडेट्स दंबावो PM किसाननिफ्राय नोंथांमोननो आं बेखौहाय मिन्थिहोहरनो सानदों जे नोंथांमोना फैसा मोननायाव जाहाथे थाबथाया दा नोंथांमोना न' इउर स्टेटास नोंथांमोना बेखौबो नायनांगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौबो थिक खालामनानै लानांगोन बेखौहाय आं खिन्थाहरनो नोंथांमोननि बियो गासै लेन्ड सिडिं माने बे नोंनि हानि लेखाया बे गासैबो क्लियार जाजोबनांगोन दै येस थानांगोन बेहाय थिकसिन ओमफ्राय इकेवाइसि स्टेटास आं दहाय खिन्थाखादोंमोन ना आधार नाम्बार होनानै सार्च खालाम होननानै इकेवाइसि दान नोंथांमोना बेखौहाय अनलाइनबो मावना लानो हागोन जुदि नोंथाङा अनलाइन जायाब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन CSC सेन्टाराव थांनांगोन होननानै आं दहायनो सिगाङाव खिन्थाहरखादों इकेवाइसिनि खामानिया बेनो दा आधार बेंक सिडिं एकाउन्ट बेखौबो आं दहाय सिगाङाव गिबियावनो खिन्थाहरनाय जाखाबाय बे जाहैबाय जोंहा नोंथांमोना आधारजों बेंकजों लिंक थाथारनांगोन DBT सिस्टेमनि गेजेरजोंसो फैसाखौ सोयो नालाय दानि डिजिटेल मुगायावहाय दा बेनिखायनो नोंथांमोननि आधार बेंक एकाउन्टआ लिंक थानाया गोनांथार नोंथांमोना बेखौबो आधारजों बेंकजों सोरनाबाफोर लिंक गैयाब्ला बेखौ बेंकआव थांनानै नोंथांमोना खालामनो हागोन दा नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाबानो जाबाय फैसा मोननायनि सिगां आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि नैबे F2 प्रसिड जायफोरनाहाय F2 प्रसिडआ येस जानानै दंखायो फैसा हाबनायनि सिगां दा बे F2 प्रसिडआहाय नोंथांमोना येस जाना थानांगोन अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोनगोन जुदि बेवहाय न'ब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा बेखौहाय हयले मिन्थिखादों नोंथांमोना बेहाय नै फैसाया अलरेडि सोना हरखाबाय बेबायदि देखायदों पेमेन्ट प्रसिड देखायदों दा बेंक एकाउन्टआव हाबाखै माने फैसाखौहाय रिलिज खालामाखै बेबायदि होनदों दा नोंथांमोना बेबायदि नुगोन आरो स्टेटासखौहाय नायोब्ला दा नोंथांमोनाबो बेबायदि दंना गैया गावबा गावनि स्टेटासखौ नायना लाबानो जाबाय आरो जोंहा माखासे इम्परटेन्ट आपडेट्स दंबावो आं बेखौबो खिन्थाहरनो सानखादों लोगोफोर जाहाथे नोंथांमोना फैसा मोननायाव रावबो थाबथाया जेब्ला PM किसाननि नैजि किस्तिनि फैसाखौ रिलिज खालामो गभर्नमेन्टआ अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो बयबो बेनि थाखाय आङो माखासे आपडेट्सखौबो नोंथांमोननो खिन्थाहरनो सानखाबाय जोंहा फैसा सिगां माखासे गोदान लिस्ट बानायो दा बे लिस्टफोराहाय नोंथांमोननिया थाजोबनांगोन अनलाइन डाटायावहाय दा नैबे बेनिफिसियारि लिस्ट बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना हो दानिया नोंथांमोना बेवहाय नुदों नै सेलेक्ट नोंथांमोना बेवहाय नुदों स्टेटखौ ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय गावबा गाव डिस्ट्रिक्ट बबेयावहाय गोग्लैयो ओमफ्राय नोंसोर डिस्ट्रिक्टआ मा गोग्लैयोनो सब डिस्ट्रिक्टखौ खालामदो ओमफ्राय बिनिफ्राय भिलेज नोंथांमोननि भिलेजखौबो गावबा गाव चेक खालामनानै लादो नै बेवहाय चइस खालामनानै सार्च खालामनांगोन दै नोंथांमोनाहाय दा आं बेवहाय जायखिजाया मोनसे खालामबाय आरोखि डाटाखौ नायनो थाखाय दा नै बे बेनिफिसियारि लिस्ट डाटा बियो बे अनलाइन आरो CSC सेन्टाराव थाजोबनांगोन बे लिस्टआ दा नै बेवहाय नै नाम्बार 1 बेबायदि होनदों ओमफ्राय नै बेवहाय नाम थागोन ओमफ्राय फिमेल मेल जेन्डार बेबायदि थागोन डाटा लिस्टआ थाजोबनांगोन अनलाइनावहाय बेबायदि डाटा लिस्ट गोदान दिहुनना होयो अफिसनिफ्राय जेब्ला फैसा सोगोन बिनि सिगां फैसा सोनायनि सिगां बे डाटा लिस्टफोरखौहाय नोंथांमोना गावबा गाव गामि वाइज भिलेज वाइज नायना लादो दै लोगोफोर नै बेवहाय गोबां बुरजा दं बे मोनसे भिलेजनि जोबनै बेवहाय गोबां बुरजा बेवहाय भिलेजनि माबा दं बेवहाय 190 जननि बेवहाय भिलेजनि मानसिफोर दं बेनिफिसियारि बिसोर गासैबो PM किसाननि रां मोनजोबगोन आरो बिसोर नंगुबै आबादारिफोर बिथांमोनाहाय रां मोननो थांगासिनो दङ दा नोंथांमोननि गावबा गाव भिलेजनिखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोनाबो बिदिनो मोनगोन ना मोना गावबा गाव बेनिफिसियारि लिस्टखौहाय बेबायदिनो चेक खालामबानो जाबाय दै मबाइलजोंनो चेक खालामनो हायो आरो रोङाब्ला नोंथांमोना कम्पिउटाराव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय दा बेबायदि थाजोबनांगोन लिस्टआहाय अब्लासो नोंथांमोना फैसा मोनगोन जेब्ला फैसाखौ रिलिज खालामो नोंथांमोनाहाय बे उदयनि आधार कार्डनि अफिसियेल साइटआव फैदो फैनानै नोंथांमोना बेबायदि मोनगोन नोंथांमोना बे गेट आधाराव नुदों गाहायाव बिनिफ्राय नोंथांमोना नैबे चेक आधार स्टेटासआवहाय क्लिक खालामना होलायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानै बेंक सिडिं स्टेटासआवहाय क्लिक खालामदो लोगोफोर बेवहाय क्लिक खालामदो
दानिया बेवहाय आधार नाम्बार आरो केपचा क'डखौ बसायदो बिनिफ्राय लग विथ अटिपि आव खालामबानो जाबाय फेसबुक लगिनआव क्लिक मावदो दानिया लगिनआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मेसेजआव क्लिक खालाम दा नोंथांमोननि नै बिदि थानांगोन दै लोगोफोर नै नोंथांमोना नुखाबायना कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान मानि नोंनि बेंक एकाउन्टजों आधारजों लिंक दं दा बेबायदि देखायनांगोन नै बेंक सिडिं स्टेटासा मा देखायनांगोननो एक्टिभ बेबायदि देखायनांगोन दै लोगोफोर ओमफ्राय बेंकआ माजों लिंक दंनो इन्डिया पोस्ट पेमेन्टस बेंक बेबायदि नोंनि जाय बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक दं बेखौ देखायगोन दा नोंथांमोना बेबायदि देखायनांगोन आधारजों बेंकजों लिंक जादोंब्ला आरो जायाखैब्ला नोंथांमोना बेबायदि देखायनाय नङा दा बेखौहाय नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय उदैनि अफिसियेल साइटआव फैनानै दा नोंथांमोननि स्टेटासा बेबायदि जाजोबनांगोन अब्लासो नोंथांमोना फैबाय थानाय जेब्ला गभर्नमेन्टआ रिलिज खालामगोन 20 किस्तिनि पिएम किसाननि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना अब्ला मोननो हागोन दा बेनोमोन लोगोफोर माखासे लेटेस्ट इम्परटेन्ट अपडेट्सखौहाय आङो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो खिन्थाहरजोबखाबाय दा नोंथांमोना जायफोरनाहाय माखासे आद्रा थानाय खामानिफोर मावनांगौ दङब्ला नोंथांमोना थाबैनो मावना लाखाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक खालामलांबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गासै लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर हाजासे नोंथांमोना थाबैनो चेनेलखौ ग्र' खालामलांबाय थानो नाजालांबाय थाबानो जाबाय बेनोमोन लोगोफोर दिनै लेटेस्ट आपडेट्सआहाय स' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव आरोबाव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार